sampai phai tunggu teruk edisi Chongbari jesno sampai phayo asukno thungningni bodolongni bisingo tumplamung nukjago edisi Chongbari roksabai bodol dolni bisingo yashi surchamung khoroksano majra belaimung nukjagoi tongjao kha tini March tali 25 salmari fasalo jarol basayo koni bodolni bisingo tumplamung nukjagman yagulo chisni begajalo jonmejoi nogorni Majee Debotmani Phalnok Subai Sukrup Khlaikha samong sitra tangnai thongrangni themrang rokba Phalnok Subai Sukrup Khlaijakmani patmung roksabai Srinagar thanawa mamla Khlaijakha te asamong sitra tangnai thongrangni themrang nogo thangai Bwrwirogni sago yakrimani ri siklaimani thaprar laimani sago da boksamani patimung roksabai bo Srinagar thanawa mamla Khlaijakha Phalnok Subai Sukrup Khlaimungo 5 lakh ni rangmarini mani khunei Subai Sukrup Khlai kalangjakbaikha te Bwrwirogni sai ranghai telang thangjaka hanei koksin jamung kasakha asamong sitra tangnai rokbai naidi जों दिनै आं निजि 17 पेगजला जन्म जानायनि बिजेपि मनोदि प्रार्थी हिसाबै आं केम्पिंआव अंखरमानि थिक समायाव जों जे सिनि जे सामुङाव बा जों केम्पिंआव थांमानि समायाव बरबायजों मुखामुखि हिंखा जे आनि प्रतिद्वन्दी जे त्रिपुरा मथानि प्रार्थी श्रीमती गीता रानी देब्रमा होननाय जों सायमानो के ब जोंनो अनेक किसु बुखु खामिया बखे गाले गास थाइका आबाय खानाबाय आनि स्रायरकनो आं अनेक किसु सामानि बुजुंमानि यागलो ब आं बरनो माना खाइका आबनि परे बनो आं साका नायदि आं अ जागाव लोकेल आं आनि आरो जन्मभूमि आं आसायमानि अमथा थिकलायमान जागा अ जागाव कुनो दिनो हासालनि बरक अमायके फाइकक साफायमिया नों नाखनि जे जागा जन्मभूमि आ जागा साइमानो आं अ जागा आनि आसायमानि जागा आनि बेराय चंमानि जागा आनि दुकान टंमा जागा आं मर्निं वाक खायमानि जागा आं अ जागा जे कुनो समायाव अ जागा बेराय टंगिमानो हाय हिनि सातानियो जों ताइ कुनो कक सालिया आं बबाय व्यक्तिगतभावे राजनीतिगतभावे एक दुइटा कक साइनो मानो फियाबा किसुखनि परे सिनि सामुगा जों अंखरि थाङै जाय जों जे पास फेर पुनि सिनि रतन चक्रवर्ती सारबाय मिटिं खायजानो नि थांपुरु लामाव आ जे बर केम्पिंआव फाइमानि ताइ एक दुइजन दुबसरानि बरखनि खानावसो आ फाइमानि जागसिनि जे जों बा थागै जे कक्साबो टंलायमानि बा जों ताइ काइसे गारि नायसिं टंलाय समायाव बंनि गारि निजिनो बाइक दुइटा बाइक बा स्कुटी फाइनाय जों नंगौ किरि जागै काइसले खलायनाय आ जागाव जों ससायनाय बरनो तिसाय रखरो हुंगा के बरक आं किसा निउस नुकमानि बरनो जों लामा कासैबो नै खानाव नरक नुखाना लामा कासै जुदिनो बुखा के बंनि स्कुटी दुइटा सिनि जे बरक 30 থেকে 50 জন बरक बंनो बय बोथारि खिरिमानो बंनि स्कुटी सबाय खिरिमानो आबो हाया जों नायदि बिजि आं सामानि फले बरनो कलायमानि ति सावैते किसा बंनो आराम खेनंनि जागा न थांदि नैया जों रि रखरो गा जों खानाका अमा हायनोसो बरक लामा कासैबो नैया बरक मिथा मामला सानाव आबनि यागलो बरक गोबां मा बिभिन्न जागानि ताकारजला जम्पुनि यां खुमुलंनि बरक हायतु बयनाय अ जागा परिवेश नष्ट खायनायनि बागै बंनि त्रिपुरा मथानि जे याकुनि हा हादुलिक कमाय दंमानि न ताइसाबो गराक खायमानो होननाय वानसुगै बरक अ जागाव हासालि बरकनो तुबैनाय दिनि जे दूर टु दूर प्रोग्रामाव बरक सामिलंखा ओंमाने यागलबो बरक आनि दुगान जे आनि सराय दुगान चालक दंमानि आ जे दुगानो बरक मुं साफाना नारगलिया नरक नुंमांखाना बा थाङैबो नायदि आनि जे दुगाननि मानि समस्त किछु ताइ नगद किछु रां दंमानि आबो बरक हगै सिगाव खायके दागा थाके तलांखा नरक थाङै नायदि गा आबोनि यागलो आं राजनीति खालायमानो किन्तु आनि दुगान बायताम सम्पर्क दं आबो जनगणनि थानाय आबो जवाब सानो आबोनि बागै आं बोखामानि आंगै दिनि श्रीनगर पिएसअफ आनि जेहेतु श्रीनगर पिएसनि आन्दार आं अ जागाव जे दुष्टकारी रनो दाति रमनानि बागै आं सिनि तो खलायनो बंनाय एफेर खलायफेका सर अबनि बिसिंगो नुगै मानखा खरकनि बुरैबो कमप्लेन खलायका बा साक दुखु मानखा आबो बुंतै हाय बसक जति ककबो आबो जों ताव थानाय दुबसरा बिसि आबोखे सिनि 17 नং पेगा जला जन्म बिसिंगो खबजगा आबो ताइरे पिएस रानी बाजार आ जागाव थाङै आनि लगिव बरक सहयोगिता खायबा आनि बिजेपि कर्मीनि नग बरक थाङै बरक आबो बोरै खरकनि सिकला पर्यन्त मानिलिया बुमा पर्यन्त याकार जागलिया बिरि काकी पर्यन्त याकार जागलिया नरक थांनायदि फिकं बुसाम बुसाम खलाय बुजाखा ताइ Bwrwirogni जे गेन्जी याक
লগি বরন বাসা হামিয়া বাইকে লগিব সাবজাকা হানি जों খবর মা সাবো সাব বড় বলতে সাবো স্যার তিপ্রা মথা আবো একদম ফ্ল্যাগ তুইজাক जों প্রমাণ নগই जों আবো তিপ্রা মথা থাঙ্গাই নাই বরন সাও যে নর বিজেপি খ্লাইমাংলাক বিজেপি বো दैमांगलाक বিজেপি খ্লাইখা নর বুনাই তানে কিমনাই बोथारि কিমনাই আবো তো নর নিউজ নুগমাং খানা गा अमा हाइ ख्लाइनाय जदि न बरि जे थानजेन मारि फुंना मुसुंगुंगे आबो जनगण जवाबरनाय बुसखानि 12 तारिखनि सालो স্যার পুলিশ তাম সাকাতা বুক নরম पुलिस सागाबोना आइनि मते आइन काज खायनाय एफआईआर खायका स्যার एफआईआर खायका सारनि दखान बस खटे र आनि दुगानि खति आं तो मिनिमाम न आं सब समय आनि इलेक्शन मुभमेन्ट आं खरस नांगौ होननाय माल गोबां खातिसे जनजा आनि जे केम्पिं खायमानि जागाव दिनै दाइल दिनै मस ताइ माइरं रक गोबां खालायनाय आनि समस्त किसु जत नांगमानि आबोनो गोबां खातिसे जनजा इलेक्शन मुभमेन्टआव जों थांमानानै सम्भावना कम होननाय मिनिमाम 4 থেকে 5 লক্ষ টাকাनि माने बरक नष्ट खायगोना ताइ बंनि आं खोनामानि ताव बसपट सबियाको अक ताम साराय बंनो गाड़ी तलाङै गाड़ी बेखौ आ दुगानि मानिरो बक्साइ तलांखानि ओंके आरि सराय साहर आरो किसुता रां आं ब जे अ सप्ता काइसेनि जे आमदानि खायमानि बा फालमानि रां आबो बरक सिको खायखौ बोसोर रां दंना स्যার निनि आरि जे सराय सामानि का आंबो थासको गाहामखौ सोंनाय जायजा 30 থেকে 40 হাজার হাইরক টংমানি আবো করিখানি সব তুমি আছো রান্না ঘরে তাই সুগন্ধে ভরে যা খুশি তেমনই খাই তোমার জাদুর রান্নায় থাকে শুধু লং তরাই থাকে শুধু লং তরাই কত কেজি রান্না হয় মন তাই করছো জয় ভালোবেসে বলছি তাই রান্নায় তোমাকে চাই চাই শুধু লং তরাই চাই শুধু লং তরাই গুঁড়ো মশলা রান্নায় তোমাকে চাই চাই শুধু লং তরাই